एबारनि मेथाइयाव ओके चलो এবারে কিন্তু সেংগ্রাফোর গরম যাবাय থামিনা কিন্তু নমরা সেংগ্রাফোর পুরো গরম যাবাय কিন্তু ভিতরে এবার না থ্যাংক ইউ आङो सानसेबो जिरायाखै दिनैजों 10 सान जाबाय 6 days कन्टिन्यू कलेजनि खाथिगासिनो मैयाबो क'क्राझारमोन बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो बिनि सिगां खालि सालबारि हायार सेकेन्डारिमोन आरो बिदांखारि आरो गोबां माबा दंबावो आरो गाबोनबो दङ आरो सेटापा 6 दिन जाबाय नन स्टप दिनैजों 6 दिन गाबोनजों 7 दिन 8 9 11 दिन खालामगोन आं नन स्टप सानसेबो गेप गैयै डिब्रुगड़ इउनिभारसिटि माबा माबि दङ आरो बिथिं स' गोजोननाय मोनो नोंथांमोना खावलायोबा थैंक यू सो मच थैंक यू 이나노 친수잖아 너한다.
दा बै समाव